बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमानि खामानिखौ 60 जौखोन्दो मावफुंबाय। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमा आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमाया फैगौ 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्ला पाटगावनि रानि कालाइस्रि फोथाराव खुंफुंजानो थांगासिनो। बे जथुमायाव फ्राय 10,000 थान्दैफोरा बाहागो लाफैगोन आरो 50,000सो सुबुंफोरा बे सावरायमेलाव बाहागो लाफैगोन होननाबो फोरमायो लेंथुमगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा। 62थि बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारि जिहेतु खुंनो लादों, बे सायाव माबायदि खुंनो नोंथांमोना मा हाबाफारिजों साखाफारा माबायदि जाना दं दा? बुहुमनि बर'फोर एबा बिटिआरनि बर'फोरनिसिम आं बेखौनो फोरमायहरनो लुगैदों। खुंगा 62थि जेनाखि बर' थुनलाइ आफादनि जथुमा, बियो फैगौ 23, 24, 25 आरो 26 बाहाय जानो थांगासिनो दङ। दा बाहाय डेलिगेट हिसाबै जिहेतु टार्म मिटिं बियो, बेनिखायनो 2000निफ्राय 2500 टारगेट खालामदों आरो बाहाय दैलि जोङो बिदिनो 10, 15, 20 बिनि दैलि मानसि जागोन बेखौ आसा खालामदों। दा बेनिखायनो आं खावलायगोन, जोङो दा थाम-थिम जागासिनो दङ, माने फ्राय 65% खामानिया आवगायबाय आरो जोङोहाय बेखौ फैगौ 22 अक्ट'सिमाव जों जाफुंसार महर होथारगोन। खुंनाय बे जायगाखौ ओरैनो मा जायगा होननानै बुङो? बेखौ रानि कालाइस्रि होनो, पाटगावनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानि कालाइस्रि फोथार। बियो मोनसे ओंथि गोनां जारिमिनारि मोनसे जायगा। नोंथांमोना जेब्लानाखि सबिनियरा आबुं महर मोनगोन, बे सबिनियरनि थ्रयैनो बिनि डिटेल्सखौ मोनगोन, आं बेखौ फोरमायदों। बे जथुमानि गेजेरजों बर' हारिया मा मुलाम्फा जागोनखौ नोंथाङा फोथायो? बर' थुनलाइ होनोबा साफ्रोमबो बर' माहारिनिनो सिबिनां मोनसे आफाद, जे बर'नि गागि आफाद होननानै बुंदों, गारजेन आफाद होनदों जायखौ। दिनैहाय थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों थुनलाइ लिरग्राफ्रा गोबांथार गोदोनिफ्रायनो बिबार लाइसि माने जेन्थ'खा बायदि बायदि लिरनायनि गेजेरजों, थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों माने हारिखौ बेबायदि फोजाखांबोबाय थादों आरो बे जथुमानि गेजेरजों बर' हारिया माबा मोनसे सोलायनाय बियो थारैनो जागोन। जिहेतु बेहाय टार्म मिटिं आरो बे टार्म मिटिंनि गेजेरजों, डेलिगेटनि गेजेरजों बर' माहारि थैनाय एबा थांनाय, राव थांनाय आरो थैनाय, बेफोरनि सायाव मोजांथारै सावरायनाय जागोन होननानै आं आसा खालामो। दा साइन्स रायजोफोरखौ माबायदि बाहागो लाजानो नोंथाङा खावलायगोन? आं खावलायगोन, मानो होनोबा बाहाय जितु बुक फेयार जागोन, एगजिबिसन थागोन, दखान बायदि बायदि थागोन। बेनिखायनो आंथ' होनबाय थादों, ओरैनो दैलि माने 50,000 आन्दाज खालामदों जागोन होननानै। आरो बर' थुनलाइखौ सिबिनांगौ साफ्रोमबो बर' माहारिनि दायथ'। आं आसा खालामो बुहुमनि बर'फोरा बे जथुम्मायाव माने 100% मदद होगोन आरो बेहाय बाहागो लाफैगोन।